Hello logover, welcome back to Laimwn H.B. So गिबियावनो sorry बिग्रोबाय जोङो भिडिअ होनायनि थाखाय so जों टाइम मोनैनि थाखाय जों गोदान भिडिअ लाबोनो हायाखै नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों रिएक्शन भिडिअ बे भिडिअआ जनी भार्सेस बुन्था बे भिडिअखौ स्टारबय भिजिआव होनाय जादोंमोन बेनिफ्राय जोङो बे समाव माने जोंना चेनेलबो खुलिनाय जायाखैमोन बेनि थाखायनो जों माने स्टारबय भिजिआवनो होनाय जादोंमोन आरो बे भिडिअखौ स' लोगोफोर जोंजों लोगोसे नायफादो भिडिअखौ स्टार्ट खालामसै मा खबर दं ओरैनोसै नोंनियालाय दंलै आंनाबो ओरैनो बावनानैसो दं जोंना माला मोनफैना मोनफैयाखैबा अ थौ होमबालाय जों बसनिसिम थांना फैनि थौ ओइ बस बस न' दं गैयालै ओइ मा बसखौलाय मानो नांगौ नोंसोरलाय जों जोंनि माला सफैबायना सफैयाखै खौसो जों बसनियाव सोंनो फैदोंमोन अ नंगौ र' होमबा आं बसखौ बुजायनि बसखौ बुजायनो नायासै बसआ कम्बकर बायसासो उन्दुना दं नोंसोर फोजाहैलाय बस सिखार बस कम्बकर बायसा उन्दुमारदोंथ' ओइ बे थोरसिदों खोमा लाय अ दंमारो नो दामना हो बस सिखार ओइ बिजों जायालै बैया बथल दं खोमा लायलै अ दंमारो लाबो बाखारै नो बस सिखारब्रा मानदर मा जादों माला मोनफैना मोनफैयाखै जों बेखौ सोंनो फैदोंमोन बस अ नंगौमोनथ' जोंना दिनै माला फैनो लागामोन थौ अब्लालाय गासिबो दैमा सेराव थौ र' अब्ला थौ र' बेगा लाना फै जोंनाथ' माला गोबां फैना दं आरो गोबां साप्लाय खालामनो गोनां दं थाबैनो खालामनांगौ बस बुन्थाखौ कल खालाम र' खामनि बस
र' गासैखौबो लासैनो साप्लाय खालामगोन सोर फन हरलायखो बिराद दिस्टार्बनो माथो जनि फैसोलाय हेलौ जनि भाइ ओइ बुन्था आंनि माला बोरो कुल जनि कुल ओइ कुल माने मा गुसु थान्दा बस मानो मा खर'नि कुल कुलखौनो मिथिया माबायदि बसलै ओइ लरग' सिदा आया मानसियालाय माबोरैब्रा ओइ नोंनो कुल जा आरो आंनि माला लानानै फै जों दा लेब्रा बेसेयाव दं माबोरै लांफै माला दोन फना लोगोफोर थौ सेग्राफोर जनि फैगासिनो दं मालखौ सिङाव लांबायनो हो जागोन बस फै बोरो बुन्थाया बसा सिङाव दङ फै आंजों थौ बस जनिया फैबाय हाबनो हो बेखौ सिङाव फै जनि बुन्था माला बोरो माला हर नो बेखौ टेस्ट नायग्रो जनि भाइ जोंना माला मोजाङानो माब्लाबाबो डुप्लिकेट जाफेराखै ओइ फैसाया फैसाया राङा थिगैनो दं ना थिगैनो दं दा थांनो हासिगोन सोर दे बिदिब्ला बुन्था जों फैबाय बस मा बेखौ खोना नायलाय रां दंना गैया जनि भाइया माब्लाबा आंखौ थगायफेराखै अब्लाबो आं खनसे नायनोसै माथो जि गोजासो जावबाय आंखौ जावबाय दिनै जनि भाइया बिसोर मोनैयाखै जानांगौ थौ बिसोरखौ थौ नो बेगाला थौ माब्रै जनिखौ दिनै गाग्लिनांगौ थौ माब्रै ओइ नै बिसोरो बुन्था मा नांगौ नोंलाय मा नांगौसो होनदों नोङो राङा हरनोबा हर मा रां नांगौ नोंलाय रांखौथ' आं नोंनो होबोखाबाय बेखौ मा सोनावराय नोङो माथो जि गोजासो जोंनो रांखौ हरगोन हरा नङाब्ला माला हरफिन जोंनो हराबा मा खालामनो नों हरगोन हरा ओइ बुरबक
थांगासिनो गोसा सैमाफोर थौ लोगोमोन नांला जोंनो राखसा Anjing Matrix paper kamu. Tenang lah nih, lagi cuma contoh. Ayo, gua mau contoh besar lah. Wah, jalan. Tuh, saya sini kabur. So लोगोफोर रिएक्शन भिडिअ बानायनानै माबोरै मोनखो स' लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक हो कमेन्ट हो शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो जोंखौ जेसे हायो सापर्ट खालामबानो जाबाय स' लोगोफोर बाय Ta tra